बेयो नेग्र'नि बेयो आमेरिकानि आसामनि बर' सिख्लाफोरा नेग्र'जों थांदों। हाय लोगोफोर, गिबि गिबियावनो आंनि बयखौबो नायगिरि लोगो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय जाबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जायखियानो जादोंला बे समावहाय नोंथांमोना बे भिडिअखौहाय फेसबुकफोरावहाय नङाब्ला सोरनिबा चेनेलफोरावहाय नुखाबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर। थ' मानो होननानै बुङोब्ला आंबो बे भिडिअखौ फेसबुकनिफ्रायनो मोननानै दिनै नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ आं शेयार खालामनो होननानै सानदों आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोननाङासै। गिबि गिबियावनो आं दायो नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय गोबाव खालामब्लासो सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदोनोसै। नोंथांमोनाल' स्किप खालामनाङा, भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर। थ' दे बिदिब्ला नायलांदो। थ' लोगोफोर बे समावहाय जानो हागौ नोंथांमोना मोनथिखाबाय आं मा भिडिअ लानानै फैदों आरो मा कन्टेन्ट लानानै फैदों नोंथांमोननि सेरावहाय, नङा होमब्ला? बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निस्सय नोंथांमोना बुजि मोनखाबाय, नङा होमब्ला? थ' लोगोफोर जायखियानो जादोंला बे समावहाय आं नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो नैबे बाजैया जे जोंनि आसामनि बा बड'लेण्डनि बा आमेरिकानि बेफोरबायदि बाथ्राखौ लानानै मा मोनसे भिडिअनि रिल्स हगारदोंमोन नालाय बिथां बाजैयाहाय। थ' नोंथांमोना बे बाजैनि रिल्स भिडिअखौ नायनानै लाग्रो। बिथाङा बे रिल्स भिडिअआव मा कन्टेन्ट लानानै फैदोंमोन आरो मा बाथ्राखौ लानानै नैबे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामदोंमोन बिथां बाजैया आरोना लोगोफोर। थ' नायलांदो बिथांनि भिडिअखौ। हेलौ लोगोफोर, नोंसोरो बेखौ नुदोंना लोगोफोर? बेखौ नुदोंना? बेखौ मा सानदों लोगोफोर? मा सानदों? मा माल सानदों नोंसोर लोगोफोर? मा माल सानदों? बेयो नेग्र'नि बेयो आमेरिकानि लोगोफोर माल नै जा गोलाव गोलावखा लोगोफोर, नै नेग्र' आरो आमेरिकानि माला। बेनिखायनो जोंनि आसामनि बर' सिख्लाफोरा नेग्र'जों थांदों लोगोफोर, नेग्र'जों। मानो होनब्ला नेग्र'निया बिराद मोजांना लोगोफोर, नै फायखं जा गोलावखा नै लोगोफोर। आरो जों आमेरिकानिया नै लोगोफोर, आमेरिकानिया जा मोजांखा नै लोगोफोर, मथ'थ' गोलाव लोगोफोर। बेनिखायनो जोंनि आसामनि सिख्ला मोजांफोरा आमेरिकायाव खारदों, नेग्र'जों खारदों लोगोफोर। जोंनि आसामनिया नै फिसा बर' सेंग्राफोरनिया, हारसा सेंग्राफोरनिया। बेनि थाखाय जोंनि आसामनि सिख्लाफोरा नेग्र'जों खारजोब्बाय नै जा मोजांखा नेग्र'निया, नै आमेरिकानियाबो जा मोजांखा। ओमफ्राय बिसोरनिया इबो आलुआबो। थ' लोगोफोर भिडिअआ बेनोमोन। निस्सय नोंथांमोना नुखाबाय बिथां बाजैया दि मा राव लानानै बा मा कन्टेन्ट लानानै नोंथांमोननि सेरावहाय नैबे रिल्स भिडिअखौ हगारदोंमोन आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर बे समावहाय एसे मोनाबायबो नालाय, आं दहाय सानाव टाइम मोनाखैमोन नालाय, ओंखायनो जेनेबा नैबे दा मोनाबिलि समावहाय बानायनाय जाबाय। नोंथांमोना आंनि माबाखौ बांद्राय मोजां नुवाबो जानो हागौ आरोना लोगोफोर, ओंखायनो सरि। थ' लोगोफोर जायखियानो जादोंला बे समावहाय नैबे बाजैया नोंथांमोननि सेरावहाय मा भिडिअ लानानै फैबाय निस्सय नोंथांमोना नुखाबाय, बुजि मोनखाबाय, नङा होमब्ला लोगोफोर? थ' बेखौ लानानै आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनो सानदों। थ' आमेरिकानि आरो नेग्र'नि होनना बेफोरबायदि बा बड'लेण्डनि बा आसामनि होनना बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों आरोना लोगोफोर। थ' आं बेफोरखौ बाहेरा काउन्ट्रिनि बाथ्राखौ बुंनो थाङाखै आं लोगोफोर, नङा होमब्ला लोगोफोर? जास्ट नैबे बाजैनि सिगाङावहाय मोननैसो बाथ्राखौ आं शेयार खालामनो होनना सानदों। जितु नैफोरबायदि भिडिअखौ नोंथांमोना बाजैमोनफोरबायदियानो जेनेबा बिमा माहारि बैसोनि नोंथांमोनाहाय जुदि दिनै ससियेल मिडियाआव फैनानै नैफोरबायदि भिडिअखौ आपल'ड खालामनानै होयोब्ला जितु जोंनि फैबाय थानाय इयुन फिउचारनि लाइमोनफोरा माबायदि सानगोन बा मा खालामनानै बेफोरबायदि खालामगोन, नङा होमब्ला? निस्सय गुबुनखौ बादानो जेनेबा सानसे समावबाबोथ' नोंनिनो फिसाला बा फिसाजो बा गथ'आथ' सानसे नङा सानसे नोंनि बे भिडिअखौ नुगोन, नङा होमब्ला लोगोफोर? अब्ला नोंथां बाजैया नोंथांनि फिसाजो बा फिसालानि समाव नैबे भिडिअखौ जुदि नायोब्ला
नोंथाङा बिनि सिगाङावहाय मा मेसेज होनो सानगोन आं बेखौसो सोंनो होननानै सानदों आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर गाज्रि दा मोनसै आरो बाजैयाबो जुदि नैबे नोंथांनि बे भिडिअखौ लानानै आं जुदि नैबे भिडिअखौ शेयार खालामनायाव जुदि माबाफोर आंनिफ्राय गेना गोरोन्थि जादोंब्ला आंनि निमाहा बियो आरोना लोगोफोर। थ' आरो बाजैनियावबो आं निमाहा बियो। थ' आरो दायो आं नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय बुंलासै, दायो मोनानोबो हमदों नालाय लोगोफोर, नङा होमब्ला? आं दहाय सानावहाय टाइम मोनासै बांसिनखौनो, मानो होनना बुङोबा आंहाबो जेनेबा डिउटिनि टाइमा मिलाया नालाय, ओंखायनो आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जेखियानो जादोंला बे समावहाय जोबनायाव जुदि नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो आरोना लोगोफोर, जाहाथे आं आरो गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनो गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर। स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।